दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै जथुम्मानि गेवलां मेल बे जथुम्मायाव जोङो बाहागो लादों। बे जथुम्मानि गेजेरजों जों बेखौनो फोरमायदों बर' हारिया बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने सिमां नुनाय जे गेरेमसा हारि बिसिम मोनहैनांगौनि थाखाय सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब गोनां सोलोंथाइ आरो गावखौ सासे रोंगौथि माने सोलोंथाइ माने गियान लानानै जोंनि लाइमोनफ्रा सुबुं सम्पद हिसाबै ओंखारबोथारनांगोन आरो बेबायदि थाबैनो जों गेरेमसा हारि दानायावहाय जोङो बयबो जेन माने रल प्ले खालामनो हायो बे बाथ्राखौ फरायसाफोरजों लाइमोनफोरजों सावरायनाय जादों। 1 नम्बर 2 नम्बर जे जोंनि हारिमु राव थुनलाइ बेयो जोंनि सिनायथि, बेयो जोंनि थामोनथा। बे राव थुनलाइखौ जोङो मान होनांगौ आरो बे राव थुनलाइनि गेजेरजों जोंनि सिनायथिखौ गोजौ फारसे जोङो लांनांगौ आरो जोंनि सिनायथिखौ जोङो गोजोर खालामनांगौ आरो बेनि गेजेरजोंबो बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि जे हाबाफारि बेनि जिखिनि मोनसे हाबा मावनाय बेनि माखासे डिउटि एन्ड रेसपन्सिबिलिटि बे बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों जोङो सावरायदों, जोङो खावलायदों आरो बेबायदिनो जे जोंनि हा हु रैखाथि, जोंनि रांखान्थि जौगानाय, जोंनि समाजाव सोलिनाय खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जौ जुवा बायदि मैया बेफोरखौ गैया खालामनानै गामिखौ जोङो मोनसे गोजोन गामि आरो गुन गोनां गामि, गुन गोनां समाज जोङो बोरै खालामनो हायो बे बाथ्राफोरखौनो लानानै जोङो गुवार आरो गेबेङै सावरायदों। आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा, जे बाथ्राया जोंनि आलादा रायजो मोनहैनायनि मोनसे आगान, जे खामानिया जोंनि जौगानायनि मोनसे राहा, जेया जोंनि खौसेथिनि राहा, जेया जोंनि गोजोननाय राहा, बे बाथ्राखौ लानानै जे मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसन मावफुंजानाय माखासे दफाफोरखौ जों फोरमायदों आरो मावफुंनो लानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माबोरै माने भारत सरकारजों सावरायबाय थादों, आसाम सरकारजों सावरायबाय थादों, बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों। थाबैनो बेखौ माने भारत सरकारजों आसाम सरकारा मावफुंनायनि गेजेरजों जे जोंनि पेन्डिं जे माखासे इमप्लिमेन्टेसन बेखौ थाबैनो मावफुङो बे बाथ्राखौ जोङो दिनै सावरायदों, फोरमायदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो सानसे बर' माने हारिखौ जोङो माने गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जोङो मोनहैगोन आरो जोंनि माहारियारि बाद बेखौ जोङो फोथांनानै लाखिनानै हारिखौ जों गेरेमसा खालामनायनि बाथ्राफोरखौ जों सावरायदों। गोजोन्थों। जोंनि खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै देग्लाय जोंहा ब्रैजिदाइनथि बोसोर जाफैबाय आरो बे ब्रैजिदाइनथि बोसोरनि जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जों साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लानानै जों खुंफुंदों आरो बिनिनो दिनै जोंहा जोबथा सान। बिनि आगोल जों मैयानिफ्राय जिखिनि हाबाफारि लादों, मैया जोंहा डेलिगेट दङमोन आरो लोगोसेनो गेलेनाय बादायनायबो दङमोन, बेडमिन्टन, लोगोसे भलिबल आरो लोगोसेनो थुनलाइ बादायनाय, बेनिफ्राय कालचार, लोगोसेनो जानसिन खारनाय बेफोरबायदिखौ जों लादों आरो लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जोंनि उथिफुनाय जायफोर सेंग्रा सिख्ला गथ' गथाय फरायसुला फरायसुलिफोर बिथांमोननि जुदि इयुन जोलैया जाहाथे मोजाङै उनाव बिथांमोना जोंनि सासे गेदेमा सुबुं जानो हायो, बेफोरनि उद्देश्यजों जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। आरो दिनै जोङो गेवलां मेल, बे गेवलां मेलनि समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी सार बिथांखौ मोननो हादों। मोननो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि नैफोरबायदि फिसा आनसलिकआव दुलाराय बर' फरायसालि आफादनि गासै नेहाथारिया फैनानै जिखिनि बिबुंथि होफैबाय, रायजो राजानो फोरमायनानै होबाय बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों, आं नैबे समाव आं गिबियावनो बिथांखौ जोंनि दख'रानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो आं खैराबारि रायजो राजानि जानाबो साबायखर बावदों बिथांखौ। आरो लोगोसे नैबे समाव आं साबायखर बावनो नागिरदों मैयानिफ्राय जि जानाय जोंनि हाबाफारि, बेयाव जोंनि खैराबारि ओनसोलनि जिखिनि रायजो राजाया फैनानै जोंखौ मददथि होदों, जों डेलिगेटआवबो मददथि होदों। दिनै जि गेवलां मेल बेयावबो जोंनि रायजो राजा फैनानै जोंखौ मददथि होनायनि थाखाय आं बिथांमोनखौबो आं खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो लोगोसे नैबे समाव मोनसे फोरसावनो नागिरदों, जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादा मैयानि जि डेलिगेटनि हाउसआव जों मोनसे थांखि आजावदों। बे थांखियानो जाबाय जों हारियारि बाद, जों बर' जि गरामि जानांगौ बेखौ जों मावनांगौनि थाखाय जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादा जोंनि गामि ओनसोलाव जों गिबिसिन जों मावनो थाखाय मोनसे थांखि लादों। आं सान्दों बेखौ मोनसे गनायथाव जागोन जोंनि बर' हारिनि थाखाय। बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बयनिबो सापर्टआव जों बे थांखिखौ आजावनाय जादों मैयायो। आरो लोगोसे फिन आं जोबथायाव बयनिसिमबो देग्लाय
देग्लायनि बोसोरखौ बिदाय होनानै फैबाय थानाय 2025 मायथाइ बोसोरखौ बरायनानै बयनिसिमबो आं खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय आरो बयनिफ्रायबो आं बोरखौ बिहरनाय थाबाय। गोजोन्थों। लोगोसे जोंहा देग्लाय टार्मिनेल सेसनमोन। टार्मिनेल सेसनाव डेलिगेटनि गेजेरजों देग्लाय जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जिथु जों गोदान गुदि दानांगौमोन, बे दानांगौआ जोंहा ओरैबायदि जाहैबाय, देग्लाय जोङो एज इट इज 2023 आरो 24 मायथाइनि जिखिनि बिबानगिरिमोन जों जेरै दोङो गासैबो एखे पजिसनावनो जों थाफिनजोब्बाय, रावबो सोलाय सोल' जायाखै। जों ओंखायनो देग्लाय मोनसे जों आरो साहस लानानै 2025 आरो 22 मायथाइयाव जों गोग्गोमै भाबै जों एबसुनि खामानिफोरखौ मावलांगोन होनना जोङो आसा फारिनाय थाबाय। लोगोसे जोंहा फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो जा गल्डेन जुबलि जागोन, बेखौबो जों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय देग्लायनि जि कमिटि जोङो मोनसे गोग्गोम गोहो बोलो लानानै जोङो देग्लायनि जिथु जों कमिटि, बे जों मोनसे डिसिसन लानानै कमिटियाव मावलांगोन होननानै डिसिसन लानाय जादों आरो।